खुलुमबाय बे समाव अलंबार बुदला दैमारि बिथांनि दिनै थैनाय सानखौ लोब्बा लाखिनानै दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि बिबानगिरि बिथांमोना बे समावहाय अलंबार बुदला दैमारि बिथांनि न'खराव दंफैयो आरो बिथांनि गोसोखांथियाव दिनै बिथांमोना दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बिबार बावनो फैदों आरो बिबार बावनाय हाबाफारिनो जोंनि दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जों दङ जों बिथांमोनखौ मोनसे बाथ्रा मोनथिनो लुबैगोन खुलुमबाय। खुलुमबाय बे गोजोन बुब्लियाव दिनै समनि थान्दै अलंबार बुदावला दैमारिनि रुंसारि सान आरो बे सानाव जोंहा दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादा बिथांनि मुङावनो जोङो दिनै लाइमोन आफादनि जानानै आदा बुदावला दैमारिनि बे रुंसारि सानाव जोङो बिथांनि खाम्फायाव रुंसारि खाम्फायाव जोङो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि जानानै जों दायनैसो बिबार बारफैदों आरो बिथांखौ जोङो मान बावदों। बिथाङा जोंखौ थांना थानाय समाव लाइमोन आफाद हिसाबै दुलाराय बर' माहारिनि गेजेराव गुदि आंगो धोरोम बाथौ धोरोमखौ फोसाबनो फोगोमनो थाखाय बिथाङा गोबां गोहो बोलो जोंनो होदोंमोन आरो बिथांनि आदर्श बिथांनि मावथाइफोरखौ जोङो लाइमोन आफादा माब्लाबा बावनो हानाय नङा आरो बिथांनि बेबायदि मावथाइफोरा जोंखौ अराय सम थुलुंगा होलांबाय थादों आरो जों दिनैनि तारिखाव दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै बिथांनि आदर्शफोरखौ मानिनानैनो बिथांनि थिननायफोरखौनो मानिनानैनो दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफाद हिसाबै जोंनि बाथौ धोरोमनि धोरोम सिबिनाय लामाखौ जोङो फोसाबनाय फोगोमनाय आरो फेहेरनायनि लामाखौ जों लालांबाय थादों आरो आदा बुदावला दैमारि बिथाङा दिनै सोरगोआव थानानै जोंखौ अराय सम गोहो बोलो होगासिनो दं आरो बिथांनि मावलांनाय गोहो बोलोआनो जों लाइमोन आफादखौबो अराय सम माने धोरोम बिथिङाव सांग्रांथियै खामानि मावलांनो थाखाय गोहो होदों आरो जायनि थाखाय जों दिनै बिथांनि बे माने सोरगोआरि सान बे समाव दिनै बिथांनि गोथार खाम्फायाव जोङो बिथांखौ गांसे आरनायजों बरायनानै लोगोसे बिबार बावफैदों। गोजोन्थों। जिहेतुके अलंबार बुदाला दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां खामानि मावबोदोंमोन आथिखालावबो बिथाङा गोबां बिहोमा दं होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां दैदेनगिरिफ्रा सिबियारिफ्रा बिथांखौ मान होगासिनो दं आरो दिनै बिथांनि मुंख्लं सान हिसाबै रुंसारि सान हिसाबै नोंथांमोना बावनो फैदों बाथौ जाहैबाय बिथांनि रुंसारि न'खरनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बिथांनि रुंसारि न'खर जोंहा बिथाङा अनजालि बिसि दं आरो लोगोसे फिसाला सासे दं आरो फिसाजो सासे दं आरो फंबाय माखौ जों लालांबाय थादों आरो आदा बुदावला दैमारि बिथाङा दिनै सोरगोआव थानानै जोंखौ अराय सम गोहो बोलो होगासिनो दं आरो बिथांनि मावलांनाय गोहो बोलोआनो जों लाइमोन आफादखौबो अराय सम माने धोरोम बिथिङाव सांग्रांथियै खामानि मावलांनो थाखाय गोहो होदों आरो जायनि थाखाय जों दिनै बिथांनि बे माने सोरगोआरि सान बे समाव दिनै बिथांनि गोथार खाम्फायाव जोङो बिथांखौ गांसे आरनायजों बरायनानै लोगोसे बिबार बावफैदों। गोजोन्थों। जिहेतुके अलंबार बुदाला दैमारि बिथाङा दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां खामानि मावबोदोंमोन आथिखालावबो बिथाङा गोबां बिहोमा दं होननानै दुलाराय बाथौ गौथुमनि गोबां दैदेनगिरिफ्रा सिबियारिफ्रा बिथांखौ मान होगासिनो दं आरो दिनै बिथांनि मुंख्लं सान हिसाबै रुंसारि सान हिसाबै नोंथांमोना बावनो फैदों बाथौ जाहैबाय बिथांनि रुंसारि न'खरनि सोमोन्दै नोंथाङा मा बुंनो नागिरदों? बिथांनि रुंसारि न'खर जोंहा बिथाङा अनजालि बिसि दं आरो लोगोसे फिसाला सासे दं आरो फिसाजो सासे दं आरो फंबाय बिथांमोन दङ आरो गामिनि रायजो राजा गासैखौबो लानानै बिथाङा हरिसिंगा बालिस्ता गामियाव संसार जादोंमोन। दिनै बिथांनि गथ' हौवासा गथ'आ दिनै MA पास खालामबाय दिनै जोङो फैनानै गोजोननाय मोन्दों बिथांनि गथ'आबो मोनसे मोजां पलिटिकेलाव माने MA खालामदों जोबोरै गोजोननाय मोन्दों आरो हिन्जावसा गथ'आबो दिनै हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ आर्ट्सआव फार्स्ट इयाराव। दुलाराय बाथौ गौथुमनि मोनसे समनि गाहाय नेहाथारि रुंसारि अलंबार बुदाला दैमारि बिथाङा जिहेतुके फंफा सुबुं हिसाबै दुलाराय बाथौ गौथुमा बिथांखौ मान बावदों बा गनायथि होदों इयुनसिम बे अलंबार बुदाला बिथांनि मुङैहाय दुलाराय बाथौ गौथुमा बेबायदि माबाफोर मोजां थांखि लाबावदों नामा? थारैनो जों सानदों बिथां जिहेतु अलंबार बुदावला दैमारिखौ जोङो अलंबार होननानै बुंदों जोंनि हालामाव उदालगुरि जिल्लायाव नाथाय जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै जेब्ला आं बिथांखौ लोगो मोनदोंमोन मालिगावनि जिथुनिखि सिलभार जुबलियावनो बिथाङाबो नेहाथारि बिबानखौ मोन्दोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि
बै समाव बिथाङा जोबोद गोहो बोलो लानानै दुलाराय आसाम नाङैनो बाथौ धोरोमनि थाखाय खामानि मावदोंमोन आरो बिथांनि आदर्शखौ जों माब्लाबा बावनो हानाय नङा आरो जोङो दिनैनि तारिखाव बुंगोन जे समनि थान्दै जायखौ जोङो नामाकरन खालामदों आरो बे समनि थान्दै नामजों हयथ' जोङो मोनसे समाव ट्रास्ट बानायनांगोन आरो बेखौ जोङो सानगासिनो दं आरो बिथांनि मुङैनो जोंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानाव बिथांमोननो जों बिनि मुंजों ट्रास्टजों जाहाथे जों एवार्डफोर होनो हायो नामा बेनि बागै जोङो साननांगोन बा साननो थाखाय जों थियारि जादों।